हेलौ डिआर फार्मिं नायगिरि नोंथांमोन, आसा खालामो बयबो थिगैनो दङ। जोङो नैबे दुब्लियाव गय बागान खालामनो होननानै 2022 मायथाइनि 16 मार्चआव जोङो गयखौ गायजेननाय जादों। आरो बेजों लोगोसे जोङो डिसटेन्स मेनटेन खालामनानै बे गयनि गेजेर गेजेर थालिर गायफानाय जादों। मानो होनबा देनां उनावहाय गय देरैनि सिगां थालिराथ' थाब देरग्रोखायो नालाय, थालिरा थाब देरनानै एसे जायगाखौबो थान्दा लाखियो, बेजों लोगोसे गयनोबो साया होगोन। मानो होनबा बे फुरा लांदां, बिफां फांसेबो गैयामोन, दुब्लि गोजा एकदमबारे दुब्लिखौ डाइरेक्ट एवनानै जोङो गय बागान खालामनाय जाबाय आरो। माइथ' मोजां जाखायामोन नालाय बारा। दा 2022 नि भिडिअ'आ बेनोमोन। होमबा नेक्स्ट भिडिअ'खौ नोंथांमोनहा नायनो हागोन। बे भिडिअ'आ 2023 मायथाइनि आफ्टार 1 इयार। थालिरा बांसिनानो ग्र' जाबाय आरो दहला साइडआव एसे ग्र' जाथ'वाखै, टाइम लायो एसे। दा उनाव जालांगोन आरो बियो। दा भिडिअ'खौ नायलांदो नोंथांमोनहा। जों बेहाय एसे जायगा फोसाबनो होननानै हाग्रा दानफैनाय जादों। हागौबानो जालायबाय आरोना, थादोलाय। बन्द'ना दा फुजानि बेबायदि समावनो मावनानै लाखायाबा जायालै दसेनो। लागाव बस, लागाव। हाग्रायानो ओरैबायदि गोराखा, एकदमबारे बेन्दोंफोरबायदि जा गोरा थारकाटाफोरबायदिखा। बे साइडनिखौ दानखांजोब्बाय आरो, दानखांनानै साफा मोजां नुबाय जायगाखौ। गयफ्राबो थैदों, बे फांफा फांनै थैनायफोरखौ लाबोदेरनानै गायसनदेरबाय थायाबानो जाखाया। थैनाय थांनायाथ' थाखायो नालाय, नों जेननानैबो थाजाया। ओंखायनो अबाव थैदों बेखौ जों उनाव नायै गायसनदेरबाय थानोसै। जेबो जाया नैबेखौ होनबा प्रटेक्सन। 12 seconds later. जेबो नुला। खामसिजोब्बाय, अखा हानायनि सिगां सावग्रोजोबनो हानांगौ बेखौ। बेहाय जों फाथोबो फोनाय जादोंमोन। दा फाथोखौथ' दाननानै फानहरखांबाय आरो दा बेहाय जेसेबां हाग्रा दंमोन बेखौ जमा खालाम सावनानै जों जायगाखौ साफा खालामदों। मानो होनबा जों बेहाय दस्रा खेथि खालामबावगोन नालाय। ओरै साइडथिंसो बोथ्रानानै सावनांगोनलै। 2022 नि मार्चआव बेयो लांदांजोबमोन। दा दिनैहाय 2024 जाफैबायनो। ओमफ्राय फुरा दुब्लिजोबमोन नालाय, बेखौ सेस खालामजोब्बायनो। दा फुरा हाग्रा बंग्रा, बिफां लाइफां, थालिर जाजोब्बाय आरो। बे गासिबो दुब्लिजोबमोन नै। बेहाय जाजोब्बाय दा बिफां। माबा बिफां दङ बेखौ उनाव खोन्थालांसै नोंथांमोननो। जिखुनु जाया बेखौ जोङो दुब्लिनिफ्राय दा बेबायदि बागानसिम लाबोबाय। ओरै माबायाबो जौजोब्बाय, थालिर बागानाबो जौजोब्बाय। थालिरखौ मेनलि जोङो फ्रुटनि थाखाय बा फिथाइ माबानायनि थाखाय खालामाखै। मेन गयआ प्रटेक्सन जानायनि थाखाय गायनाय जादों बेहाय। ओंखायनो जों थालिरखौ बारा फकास खालामाखै। थालिरखौ जास्ट बे बिफां साया जाबा मोजां जायो। ओमफ्राय गयआबो थान्दा थायो नालाय, बेनि थाखाय माबानाय जादों, थालिरखौ गायफानाय जादों। आरो बे गयनि सिङाव माखासे माबा खालामबावबाय, जों खेथि मावबावबाय। आरो बैथिंबो दंबावो, बेखौ उनाव खोन्थानोसै। बेखौ नायबानो जाबाय। दासो देरहांजोबदों। दुब्लिजोबमोन बे गासिबो। ओमफ्राय मथा मथि दिनैसिम
2 बोसोर हाफ बिदि जाबाय आरो 2.5 इयार्ससो जाबाय गायजेननायनिफ्राय लानानै 2022 मार्चनि 16निफ्राय जागायजेननाय जादोंमोन नालाय दासिमाव दिनैहाय मा जाखो सेप्तेम्बरानो जानोसै माबा आगष्ट 19 जाबाय दिनै आगष्ट 19 सिमाव दा बिदि जाबोबाय नैबे बिफांखौबो दोननांगौनो नै गय बागानाव थान्दा जायो बेखौ दोनबाबो लाइ दलर ओरैजाय दङ बेफोरखौ दोननांगौ मोजां जायो